सालबारियाव जि मोनसे गुलि गावनायनि थासारि जादों, बेयो मोनसे राजखान्थि खैसारसो। बेवहाय जोङो बेखौ रोखा रोखा नुयो। बेवहाय सोरबाया सोरखौबा बदनाम खालामनो, सोरखौबा माबानो बेखौ खालामदों। दा बेयो गुबैयै बेबायदिया जानो मोन्दों कि पुलिसा जोबोद लोरबां, पुलिसा नांगौ बायदि खामानि मावाखै। दा नंखायनो बेबायदि मानसिफ्रा समाजाव मोनसे गाज्रि थासारि लाबोनो नाजायो। आङो सरकारखौ खावलायदों कि बिनि सायाव इनकुरि जानांगौ आरो स्ट्रं एक्सन जानांगौ आरो अब्लासो बेबायदि जि गाज्रि सानग्रा उदखारि, बिसोरो समाजाव जायगा मोननाय नङा। आं मिथिया बेखौ जेम्स बसुमतारिया सोर, नाथाय आंनो गोबाङानो बुंहरदों। आङो बिथांनि जिउआ गोजोन जाथों, बिथाङा समाजाव मोजाङै थानो हाथों, न'खरा मोजाङै बिथांनि जौगाथों, आं बेखौनो लुबैयो। सासे बर' फिसा हिसाबै बिथाङा आंनि सायाव जिखौनो बुङा मानो बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बिथाङा मा बुंदों, मा बुङाखै, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि फिननायखौ होगोन। नाथाय आंनि सायाव बिथाङा जिफोर खोथाफोरखौ बुंदों, बेखौ आङो जेबो साना। आङो बिथांखौ सासे बर' फिसा हिसाबै आलो गोजोनै मोजाङै संसार जानो मोन्थों, आं बेखौनो लुबैयो। बिथांनि जिउआ अराय गोजोन जाथों, आं बेखौनो लुबैयो। आरो बेबायदि साननायाथ' थाखागोन सोरनियावबा सोरनियावबा, मानोना 30 बोसोराव बेबायदि साननाय थानायखायनो बर' हारियाव गोबां दैदेनगिरिफ्रा थैनो गोनां जादों। जोंनि हारिनि गोबां नांगौ सुबुं धोनफोरखौ जों खोमाना लानो गोनां जादों। दा बिनिखायनो नैबे समाव आङो बिथांखौ बेखौनो खावलायो कि बिथाङाबो हायोब्ला साननायखौ सोलायनो हायोबा मोजां। नाथाय जोंनि हारियाव एनादार मोनसे खहा जानायखौ बयबो साननो नाङा, रावबो साननो नाङा। बर' हारिनि थांनाय समाव गोबां खहा जानायखायनो दिनै बर' हारिया एखमबा सिनस्रि बायनाय बायदि जायो। नांगौ बायदि जोंहा सोलोंथाइ बिथिङाव, गुबुन गुबुन बिथिङाव जौगायाखै। दा नंखायनो नैबे समाव आङो बिथांनि गावनि फारसे, गाव हारसिं हिसाबैनो जा बा न'खर हिसाबैनो जा, मोजाङैनो थाथों, आं बेखौनो खाव।